रावबो गैया दंखलाबो दैयानो थाया आयौ थै देगानो थाबोलायबाय बाला आसोला नेनसोबाय बे एफा गोबाव जाबाय दाबो फैब्रा बेलाय एथ' गोबाव जाबाय ओइ नेनोसो बालायलांबायलां मा थाबो फैया नोंलाय ओरैनोबा बोथोरा थिग नङा ओरैनोबा साखनफ्रा ओंखारलाबायोनो गैयालै नोंथांमोन थाबखौनो मोनजायाखै आरो बेगानो सुदोंसो रानाखै नोंनाव सोथ'नोसै दे होनबालाय थाब थांनांगोनलै ओरैनोबा साखनफ्रा ओंखारलाबायोनो ओंलै थाब थांनांगोन औ थांनो बाबुमोन ओइ माबा टिउसन लायनो नागिरदों दामानि बोथोरा बारा थिग नङा थाब थांनानै थाब फै जागोन दे दे आदै बस जे
गथ'आथ' अबाव थांमारखो बियो बेसेबां नागिरबावनांलाय गथ'खौलाय ओइ बाबुमोन जोंहानि राजाखौ नुदों नामा नुवाखै आदै दे होमबालाय बाबुमोन अबाव थांमारखो बे गथ'आलाय ओरैनोबा बारा बोथोरा थिग नङा